2025 इलेक्शनाव बीपीएफ राजनीति दल हिसाबै आरो फिन खेबसे हाग्रामा महिलाफोरा बीटीसीनि चिफ महरै जागोन होननानै जोंहा एकदम बिश्वास दं। दतमा ब्लक कमिटि बीपीएफनि 6थि बोसोरारि जथुम्मा बीपीएफ आरो यूपीपीएल दोलो राजखान्थिया थारैनो खौसेथि जानो हागोन ना? बीपीएफ आरो यूपीपीएल खौसे जानाय बाथ्रानि सायाव एमसीएलए प्रकाश बसुमतारीनि बिबुंथि। जे यूपीपीएल आरो बीपीएफ आङो दतमानि समष्टिनि एमसीएलए हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरियाव दतमा ब्लक कमिटि बीपीएफनि 6थि बोसोरारि जथुम्मायाव दिनै रायजो राजाया लोब लोब बाहागो लानानै बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै जाफुंसार खालामो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै एमसीएलए प्रकाश बसुमतारीया बीपीएफ आरो यूपीपीएल दोलो राजखान्थिनि खौसे जानाय बाथ्रानि सायाव खौरां बिजोङाव बिबुंथि होयो। बीपीएफ राजनीति दोलोनि जे नियम जे खान्थि बे मथे दिनै फैयै फैयै बोसोरथाम बारलायलांबाय। बेनि थाखायनो दिनै बोसोरथामनि जोबनानै गोदान कमिटि दानांगौ जानायलाय दिनै जोङो बे 6th फाइनेल कनफारेन्सखौ दिनै बानायनाय जाहैबाय। आसा खालामदों जोंनि जे गोदान कमिटि जाय बिथांमोना दायित्व लागोन, जाय बिथांमोना नेतृत्व होगोन, बिथांमोना निस्सय फैबाय थागोन समाव जोंनि बीपीएफ राजनीति दोलोखौ आरो जेसेबां शक्ति दंमोन आरो बेनिफ्राय आरो शक्तिशालिसिन रुपाव बिथांमोना खामानि मावनानै बीपीएफ राजनीति दोलोखौ निस्सय देरहासारनायाव मदद होगोन होननानै आङो मिजिंथिदों। दतमा समष्टि हिसाबै बेवहाय गुबुन जेबो बिकल्प गैया। बेवहाय बीपीएफ राजनीति दोलोनि रावबो जेबो बिकल्प गैया। बेवहाय बीपीएफ राजनीति दोलोआ देरहागोन। मानो होनोबा बे ओनसोलनि बिभिन्न जाति गोष्ठीनि मानसिफ्रा, बिभिन्न जाति धोरोमनि मानसिफ्रा बीपीएफ राजनीति दोलोनि जे नीति जे आदर्श बेखौ मोजां मोनो आरो बेवहाय गुबुन राजनीतिक दलआ जोंनाव जेबो प्रभाब खोख्लैनो हाया। फैबाय थागोन समाव जोंनि लक्ष्यआ बे फैबाय थागोन समाव जों बीटीसीआव हाग्रामा महिलारी सारखौ फिन खेबसेबाव बीटीसीनि चिफनि गादियाव बा सियाराव फज'फिननो बे ओनसोलनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिफ्रा एकदम जानजि खाफ्रानानै दङ। समाया माब्ला फैयो बा समाया जेब्ला फैयो अब्लानो दतमानि बिजाथि बा बीटीसीआव जाय बिजाथि जागोन बे बिजाथिखौ देरहासार खालामनायाव 100% जों मदद होनो हागोन होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बिश्वास दं आरो आं आसा दं बा बिश्वास दं। आङो दतमानि एमसीएलए हिसाबै थांनाय गोबाव समनिफ्राय जों नुबोनाय बीपीएफ राजनीति दोलोआ जेब्लानिफ्राय जन्म जादों बेनिफ्राय बे ओनसोलाव खुनु देरहानायनि जेबो गुबुन राजनीति दोलोआ देरहानायनि जेबो बेवहाय पजिशन गैयामोन। दुर्भाग्यजनक मोनसे समाव जोंनि गेजेराव विभाजन जानायनि थाखाय बे मोनब्रै बा खेबब्रै जे इलेक्शन थांबाय बेवहाय जोंनि दोलोनिफ्रायनो मोनथाम भागाव गावनायनि थाखाय जोङो मात्र 1150 भोटआव जों देरनो गोनां जादों। बेनि बादै जों बीपीएफ राजनीति दोलोआ बेवहाय खुनु दिन जेनफेराखै। थांनाय जे बिटिआर सुक्तिनि जे धौ जे शान्ति सुक्तिनि जे धौ बेवहायबो जोङो बीपीएफ राजनीति दोलोआ बा बीपीएफ राजनीति दोलोखौ दतमानिफ्राय खुनु जेबो खालामनो हायाखै। ओंखायनो जोंहा आसा दं, बिश्वास दं बे ओनसोलनि रायजो राजाया बीपीएफ राजनीति दोलोखौ गोबानानै लागोन आरो फैबाय थागोन समाव जोङो देरहासार खालामनायाव मदद होनो हागोन होननानै आंहा गृह बिश्वास। जोंबो खोनादों बीपीएफ राजनीति दोलोजों यूपीपीएल राजनीति दोलोजों बा जे रिजनेल जे राजनीतिक दोलो बेखौ एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय लोगो लोगोनो मोननैबो रिजनेल राजनीति दला बेखौ पजिटिभलि लानानै दा रायज्लायबाय थानाय बा आलोचना खालामबाय थानायखौ सोलिनायखौ जों खोनाबाय थादों। पेपार मिडिया जों नुबाय थादों। जोंबो आङो दतमानि समष्टिनि एमसीएलए हिसाबै आंबो बेखौ वेलकाम खालामगोन जाहाथे भबिष्यताव जोंनि बे आलोचना खालामनाया पजिटिभ दिगै थांबाय थाथों आरो मोगथां महर मोनहैथों आं बेखौ आसा खालामबाय। लोगोसेयै जे यूपीपीएल आरो बीपीएफ बे मोननैबो नीति आरो आदर्शआ बेवहाय आलदा आलदा। दा बेवहायनो गावखौ सारभाइभ खालामनो थाखाय सोरनिबा गुबुन राजनीति दोलोनि मानसिखौ लेंनानै लाबोनाय बा गावनि दोलोआव जयेन होफैनाया बे स्वाभाबिक। जों ओंखायनो बेखौ जेबो बुंनाय नङा। जोंनि नीति आदर्शखौ जाय बिथांमोना दल संगठना मोजां मोनो बे जों एकदम मस्ट वेलकाम आरो बिथांमोननि जे नीति आदर्शखौ जाय बिथांमोनजों मार्च आप जाहैदों जयेन जाहैदों बिथांमोनखौबो जोंहा जेबो बुंनांगौ गैया। जों आसा खालामगोन
BPF UPPL राजनिति दोलोनि गेजेराव हयथ' जों जे सिन्था खालामदों रायजो राजाया जेखौ आसा खालामदों निश्चय मोगथां महर मोनथों बेखौ जों आसा खालामो। नाथाय गोबाव सम जे बे 15 बोसोर 17 बोसोर जे जों जे शासन कालाव जों जे इलेक्सन गेलेबोदों 15 बोसोराव जों खेबथाम जे इलेक्सन गेलेना जों देरहासार जाबोदों बेवहाय हारसिङै सिंगेल BPF राजनिति दोला रावनिबो सहाय लायाबालानो सोरबा मानगोनां MDBनि संगठननि बिथांमोननि बा UPPL नि एबसुनि सोरनिबा संगठननि कुनु सहाय लायाजासेनो BPF राजनिति दोलोआ थांनाय 15 बोसोर बा खेबथाम गभर्नमेन्ट सालायबोखांबाय बेवहाय गुबुन राजनिति दोलो बा दिनैहाय गोदानै जन्म जानाय बा माबा मोनसे दोलोनिफ्राय गेलेगोन NDB बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोना गेलेगोन होननाय खोथाया जोंनि BPF राजनिति दोलो हिसाबै जेबो खथि जाया बरंसो बिथांमोना गेलेयोबा जोंहा लाबसो जानायखौ जों नुदों खारन मानो होनोबा बिथांमोननि माखासे दल संगठनफ्रा गोबां फारसेनि बिथांमोननि कर्मकर्ताफ्रा UPPL राजनिति दोलोजों बा PCDR राजनिति दोलोजों बिथांमोना बांसिनै सिथाबनानै खामानि मावबाय थाबोनायखौसो जों नुबोदोंमोन आरो दिनैहाय गोदानै बिथांमोना गावसोर एक्सट्रा गेलेनायाव BPF राजनिति दोला बेवहाय खथि जागोन बेखौ जों नुवाखै ओंखायनो जोङो फैबाय थागोन समाव BPF राजनिति दोलो हिसाबै जोंनि भबिष्यतआ बिराद उज्जवल जोंनि रायजो राजाफ्रा बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रा जोंनि BPF राजनिति दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोनो हाग्रामा महिलारि सारखौ शिब महरै सानफ्रामबो बा हदाय लुगैबाय थायो बेखौ जों बयबो मिन्थिगौ नोंथांमोनाबो मिन्थिगौ नोंथांमोननि मिडियाबो जोंनिफ्राय बांसिनैनो मिन्थिगौ हयथ' ओंखायनो जों आसा खालामदों फैबाय थागोन 2025 नि इलेक्सनाव BPF राजनिति दोलो हिसाबै बे BTC नि शासन बारखौ हमथानानै लाखिनो हागोन आरो फिन खेबसे हाग्रामा महिलारि सारा BTC नि चिफ महरै जागोन होननानै जोंहा एकदम बिश्वास दं जोंनि बे ओनसोलनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मानसिया BPF राजनिति दोलोनि नीति आदर्शखौ मोजां मोनो ओंखायनो बे ओनसोलनिफ्राय आङो बिजाथि जायोबा बे ओनसोलनिफ्राय आङो 7निफ्राय 8,000 बेब'दानाव आङो मा होनो भट मोननानै बेवहाय देरहासार जानो हागोन एकदम खाथान बेखौ आं एकदम गृह बिश्वास